हेलो गाइस वेलकम बेक टू माय यूट्यूब चैनल ओमफ्राय आं मोनसे फ्लिपकार्टनिफ्राय बुस्थु मोनसे अर्डार खालामदोंमोन थ' आं नोंसिनि सिगाङाव आनबक्सिं खालामसै ना मा होनो नायदो दानिया एले बुस्थुआ बेनोमोन अर्डार खालामनाय बुस्थुआ ओमफ्राय नायदो आनबक्सिं खालामसै फिसा बुस्थुसो जेबो इदि गिदिर गैया फैसा थाखानिबो अभाब नालाय माथो होनो आरोना लकडाउनावलाय आरो मोनसे बाथ्रा तेजपुरखौ दिनैनिफ्राय लकडाउन होफिनबाय 7 दिननि थाखाय कन्टेनमेन्ट जन आरो बुहुद प्रब्लेम नोंसोर माबायदि मोनोखि बिदि लकडाउन होलाय बन्द खालामलाय खुलिलाय बिदिखौ मोजांसिन मोनोना डाइरेक्ट लकडाउन होनानै बुहुद दिन लकडाउन होनानै जेनेबा उनाव मोजांनो खुलिफिननाय बिदिखौ मोजां मोनो कमेन्ट्स खालाम हा आंथ' बिदिखौ लुगैयोखि फार्स्ट टाइमावनो मोजांनो लकडाउन होखानांगौमोन ओमफ्राय दा नुवाखै इडुकेसनफोरनाबो नुवाखै खुनु भेलु गैयि बायदि जाबाय मेट्रिक एग्जामनिथ' खुनु भेलुआनो गैला सार्टिफिकेट पास खालामना होबाय ओमफ्राय सार्टिफिकेटआ देनां उनाव माने साख्रि बाख्रियाव खामानि फैया माबायदि जे बानायदों गभर्नमेन्टआ आउट कान्ट्रिना नुवाखै मालाय प्रट'कल्स मानिनानै जोंना बे पलिटिकेल्स टाइमाव एफा भिर खेबना होबाय ओमफ्राय दासो बिदि लकडाउन होना फिनबाय बे समावनो जुदि मोजांनो मानिनाय मोनब्ला दासिम इसिबां लखि जानाय नङामोन आसामा इन्डियायाव आरो आसाम इन्डिया आंथ' बिराद बाथारबाय बिदि लकडाउन होलाय खुलिलाय फुरानोबो खुलिया दसेल' टाइम माने लाइफआनो बोरैबासो जालायलांबाय बोरै खुलियोमोनथाय जानला मोनला खुलिलांजोब्बायना माने आं हारसिंना भिडिअ बानायनो मानो बिराद प्रब्लेम जायो ओंखायनो आङो नैबे वेबसाइटखौ माने अर्डार खालामदों डाउनलड खालामदोंसो होनलायलांबाय मा दं दा बेनिखौनो नायनोसै सि नै बुस्थुआ इदि नै भिडिअ स्टेन्ड आरो ना मा होनो वेबस्टारबो होनो वेबस्टार नामा बोरै खालामनांगौथाय आं नोंसोरनो उनाव नायनानै फोरोंनोसै इदि दां बुस्थुआ इदि नै इदि आंनि भिडिअफोरखौ नाय दै ओमफ्राय नै मबाइल माबाखौ ये थाबा माने हारसिंनो भिडिअ माबानो हायो खालामनानै लागायना दोनदो ओमफ्राय माबादो नङाबा हारसिंबाथाय मबाइलखौ दोननानै बहुत प्रब्लेम जायो वाव निमक दिला सामस सा हा बिदिनो बोरैबा उनाव बानायनानै देखायनोसै ओमफ्राय बिनि फेसफोरखौ खोन्थानोसै नायनानै मा बेसे सेन्टिमिटार मा मिटार 1100 मिटार बियो मिलिमिटार गोजौआ ओमफ्राय 450 mm माथाय इफोरो लेभेल लक वेटआ 458 ग्राम दा बे बुस्थुआ थाबा मोजां जागोन आरो भिडिअ बानायनो आं बे स्टेन्डआव दोननानै भिडिअ बानायनानै नोंसोरनो आपल'ड होगोन नोंसोर नायनानै मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ कमेन्ट्स खालाम आरो बेनि प्राइसआ बेसेबां लादोंमोन 561 लादों प्राइसआ बारा नङा थ' जायहा माने हारसिं दङ माने असुबिदा जायोना मबाइलखौ दोननानै आंखौ भिडिअ बानायनो थ' थाइसे जायगायावनो दोननानै भिडिअखौ बानायबा मोजांबो नुयो ओंखायनो आं बिदि साननानै अर्डार खालामबाय नोंसोरबो असुबिदा मोनबा अर्डार खालामबानो जाबाय दे आं फननियाव Anak rasa sesama ini kan mau komen
दाबायदियाव आनारस जानांगौ गरमाव गरम जाफेराखै दिनै ओरैनोबो बहुत सान्दुं ओंखारना सान्दुं गोसा अर्डार खालामदो नोंसोरबो आंनि बायदि भिडिअ नायनानै खालामसै खयफैनि भिडिअ गथायबो पारे itu beras hoy na itu dekat ke saya lagi no bicara bukan no So guys, video ko na nang naman balas comment share